जिनैथि चिरां डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप सेलेक्शन गेम बेयाव रुनिकाटा टेन्डरनि सिङाव आस्राबारि बेयाव मुथौ इंलिश स्कुल बेवहाय बानजायनाय जादों सानथामनि हाबाफारिजों आरो बे जिल्लाजों खुंजानाय बेयो मोनसे हाबाफारि आरो बे गेमनि गेजेरजोंनो स्टेट लेभेलाव गेलेनो थाखाय सेलेक्शन खालामबाय बिथांमोना आङो जायफ्रा सेलेक्ट जाबाय बिथांमोनखौ आं कंग्रेचुलेसन हरो आरो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो मेसेज होनो लुबैदों जे जोङो मानसि हिसाबै सोरबाया फरायनाय दिगजों सोरबाया गेलेनाय दिगजों सोरबाया दामनाय देनायनि दिगजों बायदि बायदि गाबागाव चइस गाबागाव मोजां मोननाय जि माने थांखिफोर बेजों जोंहा थांनांगौ जायो बे हिसाबै बेवहाय गेलेनाय जायफोर बाहागो लानाय बिथांमोनहा गेलेनायखौ मोजां मोनो आङो बिथांमोनखौ थुलुंगाखांनायखौ आङो लुगैदों जाहाथे बिथांमोनहा गेलेनानै गावनि मुं खालामनायजों लोगोसे ओनसोलनि मुं आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय बा इयुन समाव सुबिदा मोननो हानाय बेबायदि गोसो होनानै गेलेगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जोंनि ओनसोल हिसाबै जोंहा गोग्लैसोनाय ओनसोल गोबां बिथिङाव जोंहा जौगानांगौ दं सोलोंथाइजों लोगोसे दामनाय देनायानो जा मोसानाय मुसुरनायानो जा बा नोङो गेलेनायनि बिथिङावबो फुटबल क्रिकेट बायदि बायदि गेलेनाय भलिबल गेलेनाय काबादि गेलेनाय बा आर्सारि गेलेनाय दा गासिबो गेलेनायनि आयदायावनो जोंहा बेखौ माने जांख्रिखांहोनांगौनि जोंहा हाबाफारि लानांगौ दं एबा आं खावलायगोन बे ओनसोलनि जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बेफोरबायदि गेलेनायावबो मुखुब जानानै थायो आरो गावनि इन्टारेस्टेड जायखौ गावहा मोजां मोनो बेखौ गेलेनायनि गेजेरजों गावखौ माने सुंथानानै लानायनि राहा खालामनानै लायो आरो बेनि गेलेनायनि गेजेरजों गोबां जोंहा मुलाम्फा दं देहायारिबो जोंहा मुलाम्फा दङ जोङो देहाया स्ट्रं जायो आरो मेन्टेलि नोङो बिराद मोनसे स्ट्रं जायो मेन्टेलि नोंहा फ्रि माइन्ड जायो दा बे हिसाबै आङो गेलेनायाव बाहागो लाजानायखौ लुबैयो खिन्थु जोंनि सुबुंनि जिउनि जे माने गावखौ राफोद खालामनायनि सम बेयो नैबे लाइमोन समानो बा नैबे जोंनि माने 18-20 बा 25 बोसोरसिमनि समानो जोंनि गावनि माने जिउखौ दानानै लानांगौनि सम दा बे समसिमावहाय जोङो जेरैबायदि माने मुखुबाव थानांगौ खिन्थु नंजां बाजाङाव थानायखौ जों नुदों ओंखायनो आं खावलायनो लुबैदों जोंनि जेसेबां लाइमोनफोर दं जाहाथे नाङै फाङै खामानिफ्राव मुखुब जास्लायस्लाय जोङो फरायनाय गेलेनाय दामनाय देनाय मेथाइ खननाय मुसुरनाय गासिबो बिथिङाव जाहाथे बाहागो लायो आरो गावखौ सासे राफोद बेक्ति खालामनानै लायो आं बेखिनिखौनो खावलायहरबाय